जाम्बा फ्रेस मुसाहारियाथ' जाम्बासो फ्रेस मुसाहारिनि जायगायावनो माथो 875टा फेमिलिनो आंहा राननानै फैदों दाखोन फ्रेस मुसाहारिनि जायगायावनो 875टा फेमिलि जाम्बाया निउस नाया नामा बेलाय आरो बिसिनि एमएलए मा नाममोनलाय फ्रेसनि एमएलए सरनानै बे गावनो राननो मोनदों फट'आनो दं आंनियावनो फट'कपियानो हाजार मानसिया लेन्ड मेलानि गेजेरजों दिनै हा मोनदों बिपिएमनि समावथ' कुनु मुसलमाना हा मोनाखैमोन कुनु आदिबासिया हा मोनाखैमोन गासैबो हानि मोनथायनिफ्रायनो जानगारदोंमोन जोंथ' दिनै केवल बर'निल' नङा बिटिआरआव सानाय साफ्रोमबो बिटिआर बासि जायफ्रा आयेन बायदियै बिटिआरनि मानसिफोर बिसोरो जों हानि मोनथायखौ होगासिनो दङ जाम्बा फ्रेस मुसाहारियाथ' जाम्बासो फ्रेस मुसाहारिनि जायगायावनो माथो 875टा फेमिलिनो आंहा राननानै फैदों दाखोन फ्रेस मुसाहारिनि जायगायावनो 875टा फेमिलि जाम्बाया निउस नाया नामा बेलाय आरो बिसिनि एमएलए मा नाममोनलाय फ्रेसनि एमएलए सरनानै बे गावनो राननो मोनदों फट'आनो दं आंनियावनो फट'कपियानो हाजार मानसिया लेन्ड मेलानि गेजेरजों दिनै हा मोनदों बिपिएमनि समावथ' कुनु मुसलमाना हा मोनाखैमोन कुनु आदिबासिया हा मोनाखैमोन गासैबो हानि मोनथायनिफ्रायनो जानगारदोंमोन जोंथ' दिनै केवल बर'निल' नङा बिटिआरआव सानाय साफ्रोमबो बिटिआर बासि जायफ्रा आयेन बायदियै बिटिआरनि मानसिफोर बिसोरो जों हानि मोनथायखौ होगासिनो दङ गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन